Hả? Ờ. Mahal lah nagselay. Foto kebe tananggo. Hai gasa dia. Dia posta kasih.
बोरैबा मोनलायथारोहाय ग्रोमखौनो ओमफ्राय एकदम उन्दुनो ओंखारो जोंना ओंखामाबो ai rồi गेलेगासिनो mau udah hasilnya cái bên này doang đó xe của mình mà nó ini kan maksudnya nih ai cũng phải có gan nữa mana gue kok thế này xin được là hơi của mình mà nó thẳng mà cái xin được là mà nó rồi đã gan là 마 진짜 작네. 저 이신호로리는 간. 저 밭에 나무 그냥 가는 거구나.
सोरा गारि फैदो गारिया मानि गारिलै हा ओंखारबोदों ओइसिनाव जिरायहैनोनो मानसि दंना गैया हा नों हारसिं फैजोब्बाय ए थाबायनाय खथासे मा दंना गैया ओइ मा दं मिथिङाव थायाखै माया थांबाय खोमा मैया मोनायाव खिथादों Betul. जांगिला नार्जारि मा मेसेज दानफिनखो जांगिला नार्जारि हाउ डु इउ डु लाइक हराखैबा हरदो जांगिला नार्जारि दा फैबावला बियो थाबाय थागौनो Di थाइजौ फुनाय खेला हा थाइजौ फुनाय खेला दे जाय मोनो देरो देरहालाय बय सिमां हेलौ हाय लाइक हरदो बय सिमां अन्नानै हे नांगोन न'आव बय सिमां अन लाइक डन थेंक इउ लाइक दान हरनायनि थाखाय Yes! Morning! Dong wasabi. मानो साबि खेवनो मा गैयियावलाय खेवनाङा ओइ बायगोन बेखौ दांनाङा नै सोर दं लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायदो अन्नानै पेला खाथियाव फैलाने
Mấy thằng bé đuổi. Anh cứ đùa anh cái mặt cho anh rồi. Hả? Đánh thằng này nè à. Anh đánh thằng tua hay thằng lái ăn thả lăng trên xe. Geli ka na, di dong pa ko dadang. Keram Sari blog, good evening, good evening. Like hot day Keram Sari. Ai cái thằng này thôi. Phải dạo lẹo. Ca thì phải sự gắt được. Sari माथो मोजां नुवा. मेरायानो शिल्पीसो मेराया गाज्रि जानानै दं. लाइक हरदो जोंहा केराम सारि. जोब्बाय. दासो फैदों जोब्बाय. केराम सारि नो लाइक हरदो जोंहा अननानै केराम सारि. दासो फैदो. ओइ आइखौ लोगो मोनदों. इसानाव हाबबाय इयो. माथो दिनै फांसन दं ने दं नै आं न'आव थाङाखै ओमफ्राय जोंहा पेटलाया थांबाय आं थालांबाय. केराम सारि माथो ओंख्रि जाखो ओंख्रिया दालि ओमफ्राय दाउ ब्रयलार आलु भाजा ओमफ्राय अमा बेदर भाजामोन. खानथै खामोलै. नोंलाय मानोथो थाबोखो? आङो ओरैनो साननैसो थानि.
Nidan ramso. Gusu tar moन्दोंना? Nidan orang ke nidan ramsiari. Daवखोलांजोब्बाय खमायानो. Nidan ramsiari to like don't thank you like हरनायनि थाखाय. केरामसियारि लोगो जादों. Manas bara on nidan ramsiari on. Ma. Kenapa? Ma. Oh. Ma जादों? इयावनो थांलाय फैलाय मा थायोबो ओंखाम ओंख्रिबो संहैयो मालाबा आरो ने बयसिमां रावबो गैया दे बेयाव सोर दं आरो बुलिबो दङ बेयाव आनै निदान रामसियारि ब्लु गैयाना आंनियाव नायनो हायाखै ब्र'नो हरनि र' गाजोल गोफार दङ अदाबाव गारहैमा होमबा थोखौ मोनजोब जानाय नङा आंजों मैगं संहांहां ओरैनोसो थांग्रालाबायदों हो nidan ramsiari on केरामसियारि दिनै हारसिं थानो हागोन बे आंलाय माथो हारसिं थानो हाया Manas bara on mà Doctor nông những chiếc thằng đúng bạn anh đoan là doctor còn nó này thằng khán giả nào đấy những cái chung có làm thế nào mà cái đi bàn đi sẽ mười hai năm ăn rồi mười hai đấy quá thấp mình đi thật thôi nè đi kìa bắt thấp mình đi đấy guat thằng đấy bus con thằng bắt đấy thấp mình đi Gambarnya menam deh. Boleh.
केरासियारि लोगो जादो ब्र' आंबो लोगो जाबायनो गोलैगोनलाय अबाव गाखोदों हनै गोग्लैनानै एसे दुखु मोनबासो गारि बिदिया बिनि खुदै सेर गाननायखौ र' दाउ अरनि सावना होबासो खारगोन बियो सावना होनानै ओरै नङा ओरै नङा ओरै नङा खैसिब गोथाव मोनबाय खोमा दाउआ थेख' जागासिनो अबाव थां सोरजों थांदों गोमबोर बिनानाव बिब'सो जोंना बिब' बबेथाया मा ओंख्रिमोन जोगोनारथ' थावथारा जोगोनाराबो गोदैबासो मोजां मोनो गोदै नङा राखावखाव सवाबिन होनानै सामब्राम बाथोन देनायसो माबाखौनो मैया सुलिखादों केरासियारि मालायसो मोननै चेनेल दं रिलेसन नै बै नोंनि फुल गायनाया दै होयिनि रानसै ओइ सेर सेराबो दै हैनांगौमोन हैथां दैया हैथां नबजित बर' हेलौ नबजित बर' हाय मिस्टार ब्लक ना बिजौआनो खाजायो माया बिबार खानाया बेजोंसो खाजागोन न'आवनो दं गायथां दसे जिरायनानै सालोंसै र' गोदो दानि जि जौबावबायसो थाखो सोर सनिया नबजित बर' अखा हायाखै
सिङाव गाजोल दं गाजोल बर' माबा मुलि मोनामफैदों बेबायदि जानानै थाबाय नोंसिना न'आ ओइनिया थिं होबाय होमबालाय सिङावल'सो माबानांसिगोन देनां फैसा जाबा लिरनानै लाजोबो नोंसोर बोराय बुरैखौ बोराय बुरै खालामफिननानै उन्दुनो हायाबाबो अरजालानो बुरैया थिगैनो राफोदैनो दं